जों अ जागायाव साइट भिजिट खायनो फाइजाक नि गमति एडिसि विलेज आमचायाव खलायो और जागा बसब्रनो फेस्टिवल उङो चिने हांग्राय मेला जतनो और जागा विशेष के हिंदू खायने रो और निबो बेकरिंग खिबिनानि बागै हासाल नि सारा त्रिपुरा एमनकि बायरेनि बांलादेशनि पर्यन्त बरफ फाइबे किन्तु और जागा प्रपार थुजानाय करै हानिबां जों एडिसि हाफां इनिशिएटिभ नाखा और निबो रायमा सायमा पिलग्रिमेज गेस्ट हाउस कन्स्ट्रक्शन खायनायनि बागै जों सेंट्रल प्रोजेक्ट रहखा सेंट्रल गवर्नमेंट हयते जों सेंक्शन उङै दिनै कन्स्ट्रक्शन खायनायनि बागै अलरेडी प्रोसेस पाइजा टेंडर पाइजा ताबक तांनाय अलमोस्ट 18 crore और जागा 30,000 स्क्वायर फीट नि कायसे नक कन्स्ट्रक्शन उङनाय अमनो जों कन्स्ट्रक्शन खायनि थांथानिबो जोंनि ऑफिशियली टेक्निकल अनेक माने जों प्रॉब्लम फेस मा खायखा कारण अ जागा आसो काहाके properly construction खायनायनि मटर जा मायानि बागै गोबां डिपार्टमेंट चिनि इंजीनियर विजिट खायखा थांखा क्लियरेंस नाखा इनके ताबो अलमोस्ट बायजाक गे जों आशा खायो और जागा जे चिनि टीटीएडीसी बाय जे इनिशिएटिव नाजाक माने अ जागा सामंग साखा हिंके फाइनाय छालो कंस्ट्रक्शन पाइखा हिंके फाइनाय छालो जे पिलग्रिमेज रक और जागा पूर्णाथि रक फाइनाय तंगनानि बागै मोटामोटी किछाले व्यवस्था नाय जतनि बाङै इंया फानो जे समय पूजा तोजा हांग्राय अ जागा फायो गाहाम के तंगै मानाय इनके अ जागा तिनि जों विजिट खायथेनिबो आनि लगे फाइसक फाइजाक चिनि एम दलेरि आंबो तंगो चिनि चीफ इंजीनियर टिंकु जमातिया तंगो एग्जीक्यूटिव इंजीनियर सुनील देबबर्माबो तंगो तेबो चिनि और नि गमति एडिसि विलेज नि चेयरमैन संबो तंगो इनके जों आशा खायो दायति नमो कंस्ट्रक्शन चेंज जानाय निरो जतनो नखना अमो द्रजार बाय हावा खावै सामंग रक चेयरमैन नाय तंखा गेबोनो फार्स्ट जों ताबाव विजिट खायफेखा जों इनाग्रेशन बो खायने और फाउंडेशन स्टोन लेइंग प्रोग्राम बो खायो गाहाम के प्रोग्राम खायने जोंनि एम दलेरियां तेबो और एड खायने कक्सना बो बिसिले समबना जों इंजीनियर सामायनाय 2 बोसोरनि 24 months नि दुरेशन या बर'आव के बो निसिनो कंप्लीट नाययो जों वाइसनि दंगो एखनो नैबो बिल्डिंग के कंस्ट्रक्शन पाइथा आसिके बरो इलाका वो जरा जुबुक जुबुती बेकार क्लाय दंनाय केना ओपन ने बरो फुटबल बे लामा स्टे तले ताहा लामा ब्रडे नङा बर जागो 1000 lakhs in terms of lakhs bro क्लायो बचिन त्रिपुरा इज वन ऑफ द ओल्डेस्ट पिलग्रिम सेंटर आरफो आसु थाने 35 years नि रेजिमो सीपीएम रेजिम जुहा रो कुनो इनिशिएटिव लाया बरो ब्रो साइए बांची बांचो ब्रो साइए पइन्टम सामायो नि जुं सियो खनाव आ परो मंदिर के हाबो काहाम क्रय थुनु के हाबो काहाम क्रय होटल के हाबो काहाम क्रय आमो पांदाव थानायनि प्रिवियस ईयर नि जनवरी मा जखन पुसंग्रानि मेलांखौ आंनि जेफोरनो खुद मुख्यमंत्री न बकाव जतन बिस्काव रेस के हा एक्चुअली बो प्रपोजल सेन उहा 2022 से 2022 सेन उये से थानाय 24 नि 15 तारिख मार्च जों सेंक्शन मायो आमबाय तिनियाव बो सोशल मीडिया निसियो जों सामचु जों टीटीएडीसी एडमिनिस्ट्रेशन महाराष्ट्र नि नेतृत्वे जों कुनो डेभलप नि बापाना जों सावथेया चिनि सीएम सा बांमा सेवरल प्रोजेक्ट्स जों सेंट्रल गवर्नमेंट परिहा स्टेट गवर्नमेंट परिहा इवन आंनि जे परिहा रिमोन एमसीओ फ्यू प्रोजेक्ट्स जों सेंक्शन माया मैक्सिमम प्रोजेक्ट जों सेंक्शन माया आमबाय जों सामचु जों चिनि जनगणनि इलाकानि
Cini TTADC area bo chung 100% south e tung. Arpo cini TTADC nim sio cini food administration chile chung fan kurin bo pandana chung beno sangema tung. Ta sa inke rasniti kau sami hine. Chung financially unstable omor bo pandana chung ta movement khema tung je cini jono sadharon je elaka chung manang abono fulfill khet mo pandang. Bo cini administration nim khaude je bo je building setup unai. Cini efficient officer tung payo no konukna broni na south mobile Dumbooro sanction meha bo one of the historical building bo elaka wongnai plus in addition elaka wongnai bang ma use ro employment opportunity wongnai khakcha